Hi, I'm back with a new I have a dream. video. So the new video is about some comments ni bagay. Ang name na actually listen. Garje muna please the new vlogging system aja higan man ba like vlogging manan ba. Ang new video vlogging ta mane ang yo be ang ni Arunachal border cross sama mane like border mane jene ba jeni khati ga nalai beo mane jeng फैला बायनानै माने जी फिल्म शूट जागासिनो बेखौ नायफैदोंमोन बेवहाय माने आं सानबाय vlog बानाय सानसेनि गोदान चेनेल थाखाय 100 subscribers जाबा आं vlog बानायगोन सानदोंमोन बाट उनाव सानबाय just leave it 100 subscriber बाद हो भिडिअ बानाय सानसै सो आरो बिराद मानसि एक्सेप्ट खालामनाय नङा होनना सानदोंमोन सो एक्चुअली vlogging हिन्दी इंग्लिश मिक्स जाहैगोन सो नोंसोर मोजां मोनोबा हिन्दी इंग्लिशखौ लाइक इफ यू वान्ट टु वाच गो देयर सब्सक्राइब खालामना फै आरो नाउ लिसन द मेन पॉइंट जाबाय बिगुर द वर्ड बिगुर ओके बिगुर वर्डखौ आं होनदोंमोन आं मानियो आं बेखौ बुंदोंमोन रागाजों बेखौ आं मानियो बिकज अफ रागाजों माने बे खोथाखौ होनजादों बेवहाय माने बिराद मानसिफ्रा लाइक 3-4 पिपल्सखौ होनबाय ओके 3-4 पिपल्स सेड कि बिगुर वर्डखौ माने बाहायनांगौ नोङो सासे एफा साननाय मानसिबा एफा गोरों मानसिबा नाय ब्र या सिस या आब'आनो जा आगैयानो जा बेयाव होनो लुबैयो लाइक लिसन प्रपारलि बेवहाय रावखौबो आं दुसिया कि आं होनाखै लाइक आं बिगुर वर्डखौ माने vulgar shit बिगुर वर्डखौ माने vulgar होननानै बिराद मानसि माने कमप्लेन खालामदों नाय आं मा होनबावनो नोंसोरखौ आब'आनो जा आगैयानो जा जिखुनुआनो जा ना लाइक आबौ आनैयानो जा आमायानो जा जि गिदिर मानसियानो नायदोंबा आं होननो लुबैयो लाइक आं मानिया बिगुर वर्डखौ होनदोंमोन बेनि थाखाय गाज्रि जानो हागौ बा नोंसोर बेखौ गाज्रि मोनदों जानो हागौ किन्तु नोंसोरनो बुजिग्रोदो ना बेखौ नोंसोर एफा vulgar मोनबायबा बे वर्डखौ नोंसोर एफा vulgar मोनबायबा सोरबा सोरबा माने एफा गाज्रि वर्ड बुङो बेनिफ्राय गाज्रिसिन वर्ड बुङो एबा बिमाखौ एबिउस खालामनाय बिमाखौ गाज्रि होननाय मेरला गाज्रि खोथा बुङो बिसोरखौलाय मा जेबो होनला नामा आंखौसो माथो बे फिसा खोथानि थाखाय माने एफाग्राब होनबाय थानोसै बिगुर वर्डखौ मानो होननाय एफा नों बुजिनो रोंनाय बा मानायबा होननानै नाय आइ न बिराद कमेन्ट्स खालामग्राफ्रा बिराद जाम्बा कमेन्ट्स खालामग्राबो दं बिराद जाम्बा मानसिबो दं आंनि कमेन्ट बक्सआव आरो जायो बिराद जाम्बा मानसिफ्राबो आंनि भिडिअस नायो आं स्ट्रेटलि होनो बे खोथाखौ नोंसोर साबस्क्राइब खालाम जाय जाम्बाफोर बिसोर साबस्क्राइब खालामो आनसाबस्क्राइब खालामो इट डाजन्ट मेटार यार हुम इउ सापर्ट इट बे नोंनि सायावसो नों सोरखौ सापर्ट खालामो सोरखौ लाइक खालामा इट्स अन यू ओके आरो मोनसे खोथा नोंसोरो बिराद मानसिया सानो लाइक आं अभार स्मार्ट ओके बिराद मानसिया होनो लाइक आइ एम अभार स्मार्ट इंग्लिशल' रायलायो होननानै साम पिपल सेड लाइक टटेलि इंग्लिशल' रायलायनानै डुड I want to be different आं यूनिक जानो गोसो आं कपि पेस्ट खालामनो गोसो गैया बयनि बायदि कपि पेस्ट मानो होनदों नोंसोर गावनो नोंसोर बेखौ थाल लायाखै जानो हागौ बिराद मानसिया माने गिदिर जाहांबाय गिदिर माने जास्ट मेक्र' इउटुबार्स होनबाय आं दे सेम कपि पेस्ट खालामबोनानैसो बिसोर देरदों अके सेम कपि पेस्ट आं बेवहाय रावखौबो होनाखै लाइक आं रावखौबो पइन्ट खालामला बे खोथाखौ लानानै आं खालामनांगौबा बिराद मानसि ओंखारो आं बेवहाय रावखौबो कपि पेस्ट खालामनाय कन्टेन्टफोरखौ आं बुंथ'ला नामफोरखौ बुंथ'ला दायो मानो होनबा दङ कपि पेस्ट खालामग्रा दङ सेम कन्टेन्ट चिपकाय माने बेयो सेम भिडिअ बानायगोन सिमिलारिटि बेयाव बे मोनसे भिडिअआवबो बे एखे टपिकआवनो जाहैगोन मानिया आं अपिनियन शेयार खालामनाया बेलेग जाहैयो एबा खोथा रायलायनाया बेलेग जाहैयो इउनिक मोनसे कन्टेन्ट नुवाखै माने आं इउनिक कन्टेन्ट रावनावबो नुवाखै आं इउनिक कन्टेन्ट नुदोंबा या मेबि 2-3 पिपल्सनि खाथियाव आं इउनिक कन्टेन्ट नुदों बाट मेक्सिमाम आर सेम कपि पेस्ट बेनो बे एखे भिडिअ स' बेवहाय आं होनो लुबैयो पाब्लिकफोरखौ होनो लुबैयो प्लिज यार नोंसोरो फार्स्ट बुजिगोर खोथाखौ मा होनदों मा होनाखै आरो मानि थाखाय होनदों सिचुवेसनखौ सानगोर सिचुवेसनखौ बुजिगोर बिनि उनाव नोंसोर कमेन्ट खालाम आरो नोंसोर एफाग्राब मेलेम दंबा ना जाय हेट कमेन्ट्स खालामग्राफोरखौ होनदां जाय आंखौ बिगुर होननाय वर्डखौ एफाग्राब सिरियास लाथारदों होनदों ना फार्स्ट अफ अल गो एन्ड चेक मेनि पिपल्स भिडिअस मेनि पिपल भिडिअखौहाय बिराद एग्रेसिभ दङ एग्रेसिभथ' आंबो एग्रेसिभ खालामनो भिडिअ आं मानियो बेखौ एग्रेसिभलि खालामदोंमोन आं मानियो बाट नाथाय होननाय वर्ड थायो अके देर आर मेनि पिपल्स जाय बिमाखौ एबिउस खालामनाय बिमानि बागै बुंनाय बिमाखौ सोफादेरनाय रियेल लाइफ इज डिफरेन्ट आरो जि इन्टारनेट वर्ल्डआ बे बेलेगसोलै बेखौ माने नोंसोर मार्च खालामनो सेस्था खालामना मार्च माने मा मिक्स खालामनो सेस्था खालामना आरो हेटार्सआनो जा सापर्टार्सआनो जा लभ यू अल आंना दायो 2006K सब्सक्राइबार जाबाय 2006K सब्सक्राइबार 2
2.6k subscriber जाबाय so thank you for everyone for supporting me for that reason आं support खालामनो नागिरदों thank you so much with my heart I have like warmly welcome you in my channel आरो नोंसोर जाय गोदान आंनि बे भिडिअखौ नायदों please this is the first time I'm saying about subscriptions आंनि चेनेलखौ subscribe खालाम आरो मोजां मोनोबा like खालाम आरो हायोबा share खालाम like every people should know about this बुजिनांसिगौ दायो आरो नोंसोर जाय comments खालामग्रा hate comments खालामग्रा please यार please stop this यार definitely I'm saying stop this bullshit आं बेखौल' होननो लुबैयो इंलिस रोंबानोखि अभार स्मार्ट बे खोथा नङा जेब्लानोखि नोंनाव मेलेम दं बुजिनो हानाय मेलेम दं बिजिरनो हानाय मेलेम दं बिजिरना खोथाखौ फार्स्टआव बिजिरग्रो मोजाङै खोथाखौ बिजिरग्रो मा होनदों मा होनाखै मा लाइनाव लांदों मा टपिकआव माने मा पार्टिकुलारलि मा रिजनाव बे खोथाखौ रायलायदों बेखौ बुजिगोन रिजन मिथिया मा मिथिया ओरैनो माने बखिनायल' सुरु कमेन्ट खालामनो मोन्दों चान्स मोन्दों बखिनो स्टार्टिंथ' बखिनो सुरु खालाम बिदिनो जायाना बिजों बिदि सलियाना जोंनि माबा इउनिटि खोथा बुंनायफोरा आरो इउनिटिनि खोथा आं जेबो बुंला आरो आं इउनिटिनि खोथा बुंथ्रा जेबो बुंला स' लाभ इउ अल जय बरन जय एन्ड आइ विश नोंसोर बे भिडिअखौ मोजां मोनगोन लाभ इउ अल